मोनसे खामानि जादों बाख्नायनांगोन चिरां दुवार ब्लक युथ UPPL नि जेनाखि मावथिफोर बिथांमोनहा दिनै 5 जुनाव वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे हिसाबै बुहुमनां आबहावा सान हिसाबै फालिनायनि मोनसे हाबाफारि बिथांमोना लादों दा बेवहाय बिफां गायनाय बे हाबाफारि बिथांमोना लादों बेखौ पार्सनेलि हिसाबै आं बाख्नायो आंखौ लिंहरदों लोगो लाफानो थाखाय बाहागो लाफानो थाखाय आंबो गोजोननाय मोनदों बाहाय बाहागो लाफैनानै मानोना जों मिथिगौ जे दिनै बुहुमा गोबां माखासे जेंनाफोरजों बा प्रब्लेमफोर फेस खालामबाय थादों जेरैहाय एयार पलिउसन आर्थ पलिउसन बिदिनो वाटार पलिउसन बिदिनो आरो प्लास्टिक बाहायनाय दिनै दैफ्रा माने फुरा गार्बेजफोरजों बुंफबजोबनानै थायो दिनै माने बेखौ नायो माने बे जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय बा बेखौ एसे कन्ट्रल खालामनो थाखाय प्रब्लेमफोरखौ दिनै एवारनेसनि गोनांथि जादों आरो दिनै UPPL युथ कमिटिया दिनै ब्लकनिया जे मोनसे हाबाफारि लादों बे मोनसे एवारनेसनि मोनसे हाबाफारि होननानै आं सानो आरो बेयावनो थाबथानो नाङा खालि 5 जुनखौ फालिनांगौ बे नङा दिनै जे मोनसे जेंनाया जाबोबाय थादों बे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय एबा जेंनाखौ खम खालामनो थाखाय दिनै खामानिफोरखौ मावनांगौ दङ दिनै युथफ्रा बेवहाय बाहागो लानाया जोबोद मोजां दिनै खालामदों दा बे रोखोमनि एक्टिभिटिफोरखौ दिनै लांबाय थानांगौ दङ दिनै 5 जुनाव गायदों गाबोन समफोर बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव जोङो बिफां गायनाय बेजों लोगोसे रायजो राजानि गेजेराव एवारनेसखौ लाबोनाया जोबोद गोनांथि दङ दा बिफां गायनायखौ दिनै मानसिफ्रा एसे सांग्रां मानसिफ्रा दिनै एसे माबाबाय थादों गायनायखौ एसे नुदों सांग्रां मानसिफ्रा एसे गायबोदों नाथाय बिनि बांसिनै जों मा नुदों दिनै फोजोबस्रांनाय डिस्ट्राक्शनखौ जों नुबाय थादों आरो जायखौ नुयोब्ला माने एसे गिखांनाय फैयो दा बे रोखोमनि ट्रेन्डआ जुदि थांबाय थायो बे रोखोमनि माने फोजोबस्रांनाय बिफां लाइफां दानफायग्लुंनाय बे खामानिया जुदि थांबाय थानांगौबा जोंनि जेंनाया बारायगोन दिनै ग्लबेल वार्मिंखौ जों बयबो खोनाबाय थादों आरो बेखौ नुनानै दिनै बुहुमनि मानसिफ्रा गिखांदों दिनै जेरैबायदि बिदुङा बोसोरफ्रोमबो जे बारायबाय थादों जोंनावबो बारायबाय थादों बुहुमनाङैनो बारायबाय थादों दिनै बे ग्लबेल मोनसे जेंना आरो दा बे रोखोमनि एक्टिभिटिखौ लांबाय थानांगौ होननानै आं सानो दिनै युथ कमिटिखौ आं खावलायगोन जाहाथे दिनै बिफां गायबाय गाबोन समफोर बिदिनो गुबुन गुबुन जायगायाव बिफां गायनाय आरो लोगोसे गामिनि मानसिफोरखौ आबहावानि सायाव सांग्रांथि लाबोनाया गोनांथार आरो बेखौ मावलांगोन होननानै आं फोथायो माबायदि जोथोन लानांगौ गायखांनायनि उनाव बिफांखौथ' गायनानै दोनबानो थाङा बाहाय मोसौ बोरमा मानसि बिसोरो माने नस्थ' खालामो जों मिथिगौ दिनै गायबाय गायनायनि उनाव बेखौ जोथोन लानांगौ दङ दा आं नुदों माने बेरा होदों माने बै मा होनो नेटनि बेरा बिथांमोना होदों फांफ्रोमबो बेखौ सम सम फैनानै नायफैनांगौ दङ बबेबा बेराया जिलांबाय नामा माबा जाबाय नामा मोसौआ माबा मोनसे खालामबाय नामा बोरमाया जाबाय नामा बोरैबा बेखौ सम सम नायनानै बेखौ फाहामफिननांगौ आरो जे गायबाय बे गायनाय बिफांफोरखौ फोथांनानै लाखिथारनांगौ होननानै आं सानो दा गायग्रा मानसिफोरनि बाहाय रेसपन्सिबिलिटिया थायो आरो आयेन बेरेखायै दंफां फालांगि खालामग्राफोरखौ सोरखार बिथिंनिफ्राय माबायदि हमनानै आयेननि साजा होनांगौ होनना सानो बेनि थाखायथ' डिपार्टमेन्टआव दंजोबो माने मा रोखोमनि बबे रोखोमनि हाबाफारियाव माने बेरेखा खामानियाव मा रोखोम साजा होनांगौ बे आयेनाव दङ आं सानो आयेन मथे बेखौ एसे गोख्रोङै हगारना होआलासेनो एसे गोख्रों आखाइजों